दिनै बयखौबो कंग्रेस पार्टियावनो कंग्रेसनि आखाइ सबियावनो भट होनो बिरखां बर' जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद राहुल गांधी जिंदाबाद दतमा समष्टि जिंदाबाद कांग्रेस पार्टी जिंदाबाद गौरव गोगोई जिंदाबाद गौरव गोगोई जिंदाबाद जों दिनै फुंनि 9टानिफ्रायनो गोबां जायगायाव इलेक्शन मेलजों फोसावदिंबाय। बेनि गिबियावनो जोङो हेखायफारा, बेनि उनाव दुरामारि, फुथिमारि, बेनि उनाव मावराखरा मोनसे गामिया टटेलि जयनिं जाजोब्बाय। बेनि उनाव जाहैबाय सालबारि, खावसि, दावरे गाबनाय, चेरफांगुरि, दतमा। बे प्रग्रामखौ जों दिनै बे समसिमाव लानो हानाय जाहैबाय आरो बेनि अनगायैबो गोबां प्रग्राम दंबावो आरो जोंनि गोबां टीम गोबां जायगायावनो मिटिं खालामदों। नंगौ पलिटिकेल डायलगखौ इलेक्शननि समाव बयबो होखायो, होनोबो हायो। दिनै बिथाङा होनदों कंग्रेसनाव भट होनाय माने डास्टबिनाव। जोंबो बुंनो हायो जे रबिराम बिथांनो भट होनाय माने डास्टबिनाव थांनाय, खिन्थु जों बुंनाय नङा। खारन इलेक्शना जोंनि सायाव जोङो जेब्लानाखि पार्टिनि सायाव जोङो नारा नाथा जुजिलायनाय जायोब्लाबो बेखौ देरहाहोयो जेनारेलि भटारफ्रासो। ओंखायनो जोंहा बिसास दं भटारफोरनि सायाव। भटारफ्रा दिनैनि दिनाव बिजेपि सरकारनि जानाखि अपसासन दिनैसिमाव हर बिथिङावनो फैलार जानाखि सरकार सालायनाय, बे सालायनायखौ दिनै आंगायनाय मोन्दों जोंनि आसामनि भटारफ्रा। आरो दिनै हिमन्त बिश्व शर्माखौ जेरैखि जाया सेकेन्ड टाइमनि थाखाय फैहोफिननायनि थाखाय रायजो राजाफ्रा जमा जादों। खिन्थु बे बिजेपि सरकारखौ लाबोफिननो एबा हिमन्त बिश्व शर्माखौनो चिफ मिनिस्टार खालामफिननो थाखाय दिनै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय नांगालनि जानाखि सावगारिजों बिथाङा दतमा समस्टिल' नङा, बिथाङा बिटिसिनि समस्टिफोराव दिनै बिजाथि होनानै बिजेपि एबा एनडिएफजों लोगो जानानै दिनै बिथाङा हिमन्त बिश्व शर्माखौनो लाफिननायनि थाखाय खामानि मावगासिनो दं एबा बिथाङा दिनै भट गेलेहोदों। थ' जोंना थांखिया जाहैदों बबेबा मोनसे दोलोआ मोजां होनो गाज्रि होनो जोंहा बेजों खोथा गैया। जों दिनै भट गेलेनो नामायदों। भटखौ दिनै बुथनि गेजेराव जाहैगोन भटआ, आरो बे बुथआवहाय जोंनि भटारफ्रासो भट होगोन। आरो भटारफ्रा भट होनानै जाय बिजाथिया मोजां एबा जाय दोलोआ दिनै रायजोनि थाखाय, समाजनि थाखाय, न'खरनि थाखाय खामानि मावगोन, बे बिजाथिनोसो भटारफ्रा दिनै भट होगोन। जोंहा 100% फोथायनाय दङ। सार कंग्रेस दलाव लोब लोब नंगौ जयनिंआथ' लोब लोब जानो फैगासिनो, बिथांमोना खबर लायो फैयो। थ' बिजेपि सरकारनि जानाखि अपसासन, हिमन्त बिश्व शर्मानि जानाखि जातियारि धर्म मुगैनायनि जायनाखि समाज बेबस्थानि सासन, बे सासनाव दिनै पाब्लिकफ्रा बिखुब जाजोब्बाय, गाज्रि मोनजोब्बाय। बेखायनो बिथांमोनहा एल्टारनेटिभ मोनसे लामा नागिरदों जे कंग्रेस सरकारखौ जोङो एबारावहाय आसामनि गेजेराव लाबोनानै गौरव गोगोई सारनि नेतृत्वआव जों कंग्रेस सरकार सालायनायाव बिथांमोना मदद होनो थाखाय दिनै लोब लोब फैदों। Assam Assembly election is nearby. जी। So how the Congress party this preparation is going on? What you will say about it? देखिए, कांग्रेस पार्टी का प्रिपरेशन बहुत अच्छा है। आप शुरू से आप हम लोग देख रहे हैं कि यहाँ का हर न्यूज़ चैनल एग्ज़िट पोल कांग्रेस का यहाँ पे बहुमत दिखा रहा है, 1/3 बहुमत दिखा रहा है। और हम लोग यहाँ 1/3 बहुमत लेके सरकार बनाएंगे। और यहाँ जो दौतमा विधानसभा में मैं यहाँ बिरखांग बड़ो भाई के लिए मैं कैंपेनिंग में आया हूँ। यहाँ का जो मुझे माहौल लगा, 2 दिन में यहाँ घूमा, एकदम ये सीट हम लोग जीत रहे हैं, एकदम पक्का जीत रहे हैं। और बाकी गौरव जो असम के गौरव है, हमारे गौरव गोगोई सर, उनको असम की जनता इस बार चुन के विधानसभा भेजेगी, मुख्यमंत्री बनाएंगे। और जो तानाशाही सरकार जो चल रहा है यहाँ पे असम में, हिमंत बिश्व शर्मा का जो नफरती सरकार चल रहा है, जो भाईचारे के खिलाफ सरकार चल रहा है, उसको असम की जनता इस बार उखाड़ के फेंकेंगे। ठीक है। और यहाँ पे संविधान कायम होगा, यहाँ पे भाईचारा कायम होगा, यहाँ पे नफरत मिटेगा। मैं दिल्ली से राहुल गांधी का टीम से आया हूँ, इमरान प्रतापगढ़ी का टीम से आया हूँ। मैं उन लोग का मोहब्बत का पैगाम लेके आया हूँ। जब नफरत मिटाने आए हैं हम लोग यहाँ। जब कांग्रेस की सरकार बनेगी तो यहाँ नफरत मिट जाएंगे, मोहब्बत का सरकार बनेगा, भाईचारे का सरकार होगा, अमन व सुकून होगा, सबका तरक्की होगा, ऑल इन वन डेवलपमेंट होगा।
सर मेन फोकस तो आप देख ही रहे हैं। मेन फोकस क्या है? 5 जो गारंटी है, जो 5 गारंटी है असम कांग्रेस का, तो प्रदेश कांग्रेस का, तो 5 गारंटी में महिलाओं को निस्वार्थ हर महीना पैसा खाते में डालना, 50,000 तक बिजनेस की लोन, माने निस्वार्थ बिजनेस लोन, और दूसरा हो गया आपका तीसरा हो गया आपका 1250 हर महीना 1250 रुपया आपका वृद्ध भाता जिसको बोलता है सीनियर सिटीजन का पेंशन, और तीसरा हो गया 100 दिन के अंदर हम बंगाल के आसाम के जो गौरव थे जुबिन गर्ग का उनका न्याय 100 दिन के अंदर। चौथा हो गया यहाँ का भूमि अधिग्रहण जो पट्टा, ठीक है, और 5वां हो गया आपका 25 लाख तक हर फैमिली को फ्री स्वास्थ्य बीमा योजना। ये होगा और एक मजबूत सरकार होगा और एक भाईचारे की सरकार होगा, और ये आसाम चेंज होगा। उसके बाद 2029 में दिल्ली भी चेंज होगा। यही आसाम यहाँ से रास्ता खुलेगा और दिल्ली भी चेंज होगा, यही उम्मीद करते हैं। बस ठीक।